Wih, coba huni hari maba tapsin dubrila. Hey guys, welcome to my channel. If you new here, my another vlog. So दिनैनि vlogआ बहुत फानि जागोन. So नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि vlogखौ ना मा होनो? So नै ओरै दङ जोंना आफा आरो आदै. नैलै खामानिया बेनो बिसिना थिं बोख्लाबनानै दोननो नागिरदों आरोना गोजौआव. So guys, आं दा थांगोन जोंनि खाथिनि हाग्रायाव थांनो थाखाय रेडि नै दा सिखाबो लाबाय नै गोलाव लावनो. सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा. हाग्राखौ मोनहां जाथारबाय आरोना. थांसैलाय मा मोनो मा मोना. थालावथि जावनो फैदों आरोना लोगोफोरा आङो. थालावथि मोनो ना मोना नागिरलांसै बिदिनो. Coba huni hari maba tapsin dubrila फोरनो बिरना होदों लोगोफोर. बिखासो गुरलाब मोनलायदों ओरैनोबा मैदेर ओंखारना. नैलै दाउसिन दुब्रिनि बासा दं आरोना लोगोफोर. बिदै दैनो दैबाय. नायनो नामा नोंथांमोना? नै नायनोबा नायनो हागोन नै. देखा आपने लापरवाही का नतीजा है. नैलै बेनो बासाया नै आंखौ सिगिग्रा सालाया. नै बिदैयाबो दैनै दं नै. नुबाय? ओइ नै नुगोन माथो नोंसोरो? ओइनि सिङाव दैनै दं आरोना बिदैयाबो. थाथोंलै बिसोरा जानोबो थोआ मानोबो थोआ. फिसासा बिदैखौलाय सोर जानोब्रा. फाइनालि गाइस दा मोनफैमारबाय आं हाग्रायाव. हाग्रायाथ' नैबेनो नोंथांमोना जुन्थु नुहुरबाय थादों नैबे दा बेनो हाग्राया. हाबलांनोसै लेट्स स्टार्ट. थुदो अब्ला हाग्रायाव एन्ट्रि मारिजेननोसै ना मा होनो लोगोफोर? वाव नोगोर गिदिरलै हाग्राया. बा नुबाय दा खोमसिसि बुधबारि बायदिसो नुलाय लाङोलै. होद मोदायफोरसो थागोन नाब्रा. नुबाय दा? बा नोगोद हाग्रा बारो आरोना. नुबाय दंफां आरो दंफांल' हाग्रायाव मथ'ते. वा मा फुख्रु गाबलायदोंब्रा. माबा माबिसो दं नामाब्रा. अ मा बुस्थु बेलाय? ओइ नै नेटआव दंलायो. वा माथो हाग्रानि राजानि माबा बुस्थु नामालै बेलाय? जंगल का राजा का ये टोपी मिला है रे देवा. देखो दोस्तों ये जंगली राजा का ये टोपी मिला है और ये कुछ सामान वगैरह मिला है हम लोग. तो बेयाव हाग्रानि मानसि थायोमोन खोमालै लोगोफोर. नायदो नै बे टफि आरोना हाग्रानि राजानि टफि खोमालै नैबे नायदो. ओमफ्राय आरो नै आरो टफि गांसेबाव मोनबावदों. आरो नायदो नै सिगारेटआ माबायदि मोनो सोबना नायनोसै र'. वाह ये जंगली राजा का टोपी लगा के देखते हैं. वाह बहुत सुंदर है रे. लागायना नायनोसै लोगोफोर माबायदि नुयो जंगली राजानि टोपीखौ. वाह वाह अमेजिं बहुत बरिया. लाना थांसै लोगोफोर टोपीखौ खावखुमानानै बाला. राजानि टोपी मालाय मा पात्ता मोनो ना मा होनो. ओ भाई मारो मुझे मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है. एक सेकंड यार मजाक हो रहा है. बड़ा हरामी हो बेटा. जोबोद गिदिर हाग्रा आरोना लोगोफोर. बे नुबाय दंफाङा माबायदि हाग्रा बारि गेजेराव दंफैयो आं दा. नुबाय नायदो बेसे गिदिर हाग्रा. थ' नायदो आयु माथो हाग्रायानो हाग्रालै. आयौ बारसिननो हाया नै. नै दिन्दौलाबो दंलायबावो नै. आयौ समझ रहे हो ना. स' लोगोफोर आं दोनै एख' रंला. आं दोनै हाग्रानि मानसि जाबाय. हाग्रानि टफि मोननानै हाग्रानि मानसि जाबाय. जंगल का राजा का टोपी मिलके हम अभी जंगली बन गया.
तो हम ये टोपी को लेके घर चलते हैं स' लोगोफोर नै दा हाग्रा बारियाव दं आरोना हाजो गिदिराव लामाखौनो मोनथिलाय लांलालै बबेजों बबेजोंमोनथाय था दंलायनो नै मोनना मोना नोगोद दंफां बारिखालै नै नायदो नुबाय दा लोगोफोर वाह दुनिया का जंगल है रे देवा ये देखो वाह नायदो हाग्रानि पावारखौ वाव Oh God. So guys, एफा गिदिर हाग्रायावलाय माथो मोननो जेबो मोनासै खालि हाग्रायाव फैनानै लाबानो नैबे टपिखौल' मोनलांनाय जासिगोन So guys, नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामदो जाबाव